साला बे 20 थाखानि थाखायनो बेसेबा गोबाव नेनांबाय। बेनोसै बै पिलपिला गारिफोराव थांबाबो जागौमोन। रुहाय मा गायदे पिलपिलायाव थांबाथाय 30 थाखा थांगोन मिथिबाय। ओमफ्राय बासजों थांबाथाय 10 थाखायावनो जागोन। 20 थाखाबाबोथ'। एकदम जयै खिबुफोरानो साजोब्बायलै आंनिया। रुहाय मा फैसिगोन र' आरो आधा घन्टाबाव। टाइमफोरखौ एसे मोनथिना लानांगौ माला गारि खारो माला गारि खारा। ओइ अम्बिखि ओरैनो थास्लायस्लाय ओइ नोंनि माबाखौनो फन खालामाखै मानो आब'खौ बै जुमुनाखौ। ओइ माबा बेनि बाथ्रा दिहुननाङाहाय मा गायदे। आंना बेनि बाथ्रा दिहुनबाथाय दुखु मोनो। माने आं थगायनाय बायदि जाबायना बेखौ। जाबायथ' र' नों दे मालाबा लोगो मोनबा मा खालामगोन बेखौ नों माथो होगोना होआ हा? थगायसुलि साला नोंखौ सानसे समाव बियो जायगा होदोंमोनलै अम्बिखि। नों बेफोरबायदि मानसिखौनो थगायदों आसुरितसो। आरो दे बियो फन हरो रिसिभथ' खालामनांगौना। मानिनांगोन दे आरो नोंखौबो अम्बिखि। ओइ माबा गायदे नोंलाय आंनि प्रब्लेमखौ मिथिखागौ माथो। आइनिया रावबो गैया। आइखौ आङो थैनो होनो हागौ नामा? आइखौ सोर नायगोन दे नोंसोर सानसे साननै नायबायानो दे सानफ्रोमबो नायनो हागोन नामा माबा मोनसे जाबाथाय? नाथाय बे जमुनानाथ' दङना बिमायनि फिसालाफोर दङ। आरोथ' बुंनो थाङोबा बिनिया बिमा गदायाबोसो दंबावो। बिमा गदाया ओरैनोबाबो आंखौ फैजानो लुबैखायोमोन। दा आं फैनायखाय खिजानिबा न'आव फैबायानो खोमा। थेवब्लाबो नोंनि जायगायाव आं जानाय मोनबा आङो बिमाखौनो नागारगौमोनलै। माने बेथ' बिमा नङाना असे। आरो एसेबां नोंखौ आलाय सिलाय खालामदों सानसे समाव। थैदोंना थांदों जेबो खबरानो गैया। बेफोरबायदि मानसिनि थाखाय आङो गाबनो नायनो बेखौ। भाग्यआव नोंखौ बियो लांनायखायसो जायगा होनायखायसो नङाबा नोंहा मा जागौमोन नों बेखौ साननाय नायाखै माने। आजिखालि कत' गाज्रि मानसि दङ। कत' आलाय सिलाय जागौमोन नोङो। फारसेथिंजाय आलाय सिलायबो जागौमोन मोनजानायबो नङामोन। बेफोर आलाय सिलायखौ सोर खालामदों दे नोंखौ? नोंसा आइयासो। बाददे ओरैनोबाबो नोंखौ जोनोमबो होखायाखै बियो। आरो जोनोम होदोंबाबो होआखैबाबो नोंखौ बियो सानसे समाव होखारहरदोंमोन। थैदों ना थांदों जेबो खबरखौनो लायाखैमोन। दे बाद हो बेफोरखौ बाद हो दे। नोङो नोंसा आइखौ नागारनो हायाबा हाला आरो। थेवब्लाबोथ' नोङो जमुना आब'नि फनखौथ' रिसिभ खालामनांगौ ना। मानो बेफोरबायदि खालामो नोङो? नोङो बेखौ बेफोरबायदि खालामबाबो बियो नोंखौ सिं जानानै फन हरो। नों थेवब्लाबो रिसिभ खालामा मा सुरितलै नोंलाय। सिथाहाय मा गायदे बेखौनो माबा बुंबाय थायो थांखांनाय बाथ्राफोरखौनो। जालांबाय आं बेफोरखौ बावजोब्बाय मिथिबाय। जायबा मानसिया आंखौ उन्दैनिफ्रायनो खि हासुदै सुयै इसिबां गिदिर गोलाव खालामबाय फरायहोबाय बे बिमाखौनो बे मानसिखौनो आंलाय बोरै बावनो हानो दे। औ सानसे समाव ग्रह नांदोंमोन। ग्रह नांनायनि थाखायसो आंखौ आइया बेफोरबायदि होखारहरदोंमोन मिथिबाय। सिथादोलै गायदे बेफोर बाथ्राफोरखौ दिहुननांला अननानै। लोगोफोर दिनै हले भिडिअ'आ गोलाव जागोन दे। मैया भिडिअ'खौ बानायनो सम मोनाखैमोन नालाय दिनै आरो सम मोनबाय बेनिखायनो दिनैनो गोलाव लाबोबाय। आरो दिनैनि भिडिअ'खौ नोंथांमोना आंनिबा एसेबाबो इन्ट्रेस्ट मोनगोन आरोना। आंनिबा माने फार्स्ट टाइमाव नङाबाबो लास्ट टाइमाव माने मोजां मोनगोन खोमा आरोना आंनिबा। ओमफ्राय लोगोफोर लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनो बावनाङा दे। जायबा साबस्क्राइब खालामना लायाखै साबस्क्राइब खालामना ला। दे होमबा दानिया लोगोफोर भिडिअ'आ नायलांदो। उन्दुदों नोङो लैथोस्रि? दे होमबालाय उन्दुथ'। बिबारि बाजै सफैबाय नोङो? औ ओरैनो दसे उन्दुथ'दोंमोन र'। दे होमबालाय आगै उन्दुथ'। नाङा दे उन्दुलायला जिराय। नाङा दे लैथोस्रि नोङो दसे उन्दुथ'। नोङो ओरैनोबाबो हराव मोजाङै उन्दुआ आं मिथिगौ। बेनिखायनो दसे उन्दुथ' नोङो। औ आगै दे दसे उन्दुथ'। दायो दसे थाना रायज्लायगोन दे नों उन्दुग्रोनाय। दे होमबालाय बाजै। दिनैथ' थांनाय जाखानाय नंला न' नोंनिया बाजै? औ दिनै थांथ'वा दे आङो बिदिनो साननै सानथाम थानानै थांसै। मोजां दे होमबा आगै नोङो उन्दुथ'। औ दे होमबालाय बाजै। बोरै उन्दुलांनो आं उन्दुलांनोनो हाया। मेगन मिसिबबानो टेनसनफोरासो सिगां जाफैबाय थायो। दाथ' आरो न'आव थांनो नागिरनायावबो आइया बाधासो होबाय। रायजाबायसो आइजों। माबोरै थांगोन आं दा न'आव? ओरैबायदि रायहरखादों आंखौ आइया मैया। गोसोआसो बांसिन गाज्रि जाना थाबावबाय आंनिया। गोसोखौ हमथानानै दङ आङो। बेसेथ' हमथानानै थाबावनो आङो? मानसिसो आङो एसेबां दुखु सहायनो हायाथ' सासे मानसिया।
न'आव थांगोन होननानै बिबारि बाजैखौबो आङो लिंलाय मादि जाबावगोन आं हमनानै मोनला। गुमारि उन्दुलांबायानो नै गथ'आ जेबो बे जानानै गैयालै। बेखौनो लाफाथि बाजैया जि रागा जोङो गथ'खौ अनथाव बाथावनो। मोखाङाव लाग्राखौ हले बारा रागा जोङा, नैबे गुमारिखौसो बेसेबा रागा जोङो गोसोमखाय। माबायदि बिमा बेबो सासे। माथो सांग्रावसो। आयु आंथ' दिनै जेबो देलायनाबो फैयाखै, खानायफोरा गावजों जोंसो जायाखैथ'। गाज्रि सासो नुदों खोमाहाय आंखौ। माथो गब्लिसो। औ जांग्राव, नै गथ'खौ दसे बेरायनो लाबोदों र' आङो। माथो गथ'आनो देरथाराखैलै। देरबाय, आरो बिसोरो जेवजाना बिनिखायनो एसे जेनेबा लासै देरदों। मा मुं मोनलायो बिनिया? नामा मा मोनलायो? गुमारि। गुमारि उन्दुसोदों माथो। दै उन्दुयो, जेबो डिस्टार्बानो होआ। मोजाङानो। ओमफ्राय गब्लि, जोंफोर गामिनि सिख्लाफोरा हाबा जाफ्रामजोब्बायानो माथोलै। नोंखौबो हरनांसिगौमोनलै। आंखौ? औ गब्लि, नोंखौ रावबो नायनो फैथारा न'? फैयाखै फैनायालाय। नोंनियाबो आरो आथिङा एसे लेंग्रि जाहैबायना, बिनिखायनो एसे प्रब्लेम जाबाय। माबा गब्लि, आंनियाव सासे सिनाखि दङमोनलै। सिनाखि माने लोगोनि बिदा, माने लोगोनि बिमायनि फिसाला आरो। बिदिनो हाजिरा खामलाफोर मावथिङो। मानसियालाय मोजाङानो, माने मानसिया हिनजावखौनो नागिरना मोनाखै। दा माने मानसिया ओरैबायदि खैना नागिरगासिनो, मोननायानो थायाखैनो। खैना मोनैनि हाबा जानायबाबो हाबा खालामगोन मालाय। हाबा जानाय माने लाबोगोन साला सैमाया। आंनिबा बियो नोंखौ लांनोबो हानाय दे, आथिं लेंग्रिबाबो। माने खैनाखौनो नागिरना मोनलाना। माने मानसियाबो आरो बैसो जाबायना, अबाव आरो खैना नागिरना मोनो। आजिखालि खैनाखौनो नागिरनो मोननो नागिरा। आरो बैसोआबो जाया नङा जासाबबाय बिनिया। 40नि बारबाय, बिदिनो 43, 44फोर जाबाय खोमा। आङो सोंनाय नायगोन र' बिनियाव, आदानियाव। लांनोबो हानाय दे नोंखौ बियो। माथो बुंबावनो आरो गब्लि, बेफोरबायदिजोंबाबो थांनांसिगोन आरो। नोंखौ आरो भगबानानो बिदि आथिं लेंग्रि खालामना होबायना। अबावलाय आरो जोंफोरबायदि सेंग्राफोरा लांनो फसायनाय नङाना। आं बुंनायखाय गाज्रि मोननाङा देनाय गब्लि, आंबो नंगौखौसो बुंदों, नङा होमबा? मोना दे आङो सोंनाय नायगोन र'। माबा नोंसा आइनो खिन्था। जागोन दे होमबा थांसै आङो। नंमारगौबो जांग्राव, नोङो थिग बाथ्राखौनो बुंबाय। नोंसोर बायदि सेंग्रा मानसिया अबाव आंखौ लांनो। नोंखौसो फसायोमोन आं, नाथाय नोङो आंखौ दिनै बेफोरबायदि बुंबाय। आंखौ नोङो दिनै मिनिनानै थांबाय। जायखौबा फसायो आङो, बेनो आंखौ दिनै हाबा हरनो ओंखारबाय। बेबो सासे बोरायजों। आंनि आथिङा लेंग्रिबाबो आं खामानि मावनो हायोथ'। बिदि होननानै आं एसेबां बैसोगोरा मानसिजों हाबा जानांगौ जाबाय नामा? डक्टरनाव थांनो नागिरदों नै, थेवब्लाबो सङै खावैसो थांनांगौ। आंना बिखुनजोआबो लोमजाना दङ, नङाबालाय संगौमोन बियो। जेथिंबो प्रब्लेमलै, बयबो बेमारल'। आंहाबो सिङानो लोरिना दङ, मोजाङैनो हामला। आइयाबो फैसा बिबाबो हरला, आदाया रायदोंनो। आरो आइयाबो बेसे हरनो देनाय, थेवब्लाबो उफाय गैया। आं मालाबा नांगौ जाबा बिनाय जायो। बे दाबो खामानि मावनो थांला, थांगोन होननायानो आंनि सायावल' जानो नागिरबाय थायो। सासे गथ'नि बिफा जाबासो एसे गियाना हाबगोनमोन खोमाहाय। दा गथ' लानो सानो आङो, प्रेगनेन्ट जानो सानो, नाथाय बियो गथ'खौनो लानो नागिरा। खालि लाया नाङाल' बुंबाय थायो। सेंग्रा गोरलै रखम गिदिं जानांगौना आंनि सायावनो। मा जाबावगोन आंनि जिउआवलाय। आजिखालिलाय एसे रागा खमिबाय, आंखौ रायनाया एसे खमिबाय, थेवब्लाबो खामानिखौसो मावनो थाङा, बाथ्राखौनो लाया। सनिया, ओंख्रि मोनाखै नामा दाबो? मोनथ'वाखै र', दसे समनि उनाव मोनगोन। बेबा दसेखानसो संनाय बायदि दाबो मोननो रोंला, उखैबायलै आंखौ। आरो मा ओंख्रि? माथो मोदोमथाराखै? जेबो गैया दिनै, सबाय गोजासो। मा सबाय गोजालै, दहाय ना गुरनो थांनायालाय? ना गुरनो थांनाया मा जाखो? ना मोनाखै नामा? ना मोनबोआसै?
गैया आजिखालि नायानो गैला माथो गुरनो थांदोंमोन नाखौनो मानैल' मोनदों। मानैखौनो होनो हायामोन होमबा आं जागौमोन ना। बे मानैयालाय सोरनो थोनो होननानै हगारना होबाय आङो हाखराव हगारना होदों फिसा फिसा सेंना मासे गोरिना मासेल'सो। मानो हगारनांगौ आं जागौमोन ना बाथोन देनानैबाबो। ओंखाम गोजाबा जानो बासोलै बाल। हरनाय फैसा आंनो 20 थाखा दावदै जरासे लाना फैनि। ओंखाम गोजा जानो बायोलै खुहाबथारा आं ओरैनोबा खुहाबथारि जादों। आंलाय अबाव फैसा मोनबाय थानो गैया आंनियाव नै आंहा डक्टरनियावसो थांनो नागिरदों। डक्टरनियाव थांनोनो फैसा गैया जादों आंहा मुलि जानो। नै आंहा सिनस्रियानो बेसेबा साबाय दङ नोंलाय मा मोनथिनो। थै खालि सानाय सुनाय ओरैनोसो बुंख्लाबाय थायो खोमालै नोङो। आंसो मोनथिगौ बिरदाव मोनथिबाय। आरो नोंस्रा नोम्मानियाव बिनो हाया फैसाया हा धोनिथार माथो नोंसालाय फिसाजो सासेनोनो मानो हरनो हायालै नोंसालाय हा मानो एसेबां खेफ्रा। हरा नङा आंनो बेसेबा हरबाय मोनथिबाय आरो आङो खारसन फैखालि माथो 50,000 मानि खावना लाबोनाया बावबाय नामा गुबुनफोर बायसिबाथ' थाइसेबो हरनाय नङामोन। आयादि थेवब्लाबो अननानै आंनो हरबाय थायो सम सम लासिंसिं आंलाय बेसे बिबाय थानो। आदायाथ' बेसेबा रागासो जोंबाय दङनो बिबाय थाया आङो थेवब्लाबो दाखालि बिदोंमोनानो आङो हरानो आदाया बेसेबा रायदोंनो। फैसा 50,000 खावना लाबोनायखौनो नांबाय दङ नामा बिसोरलाय नोंसालाय माथो कररपति खोमालै हा। सिरथा बिरदाव खोनासंनो बासोदों आं थां बेनिफ्राय दसे उनाव फैबानो जाबाय ओंखाम जानो। जालालै आं नोंसोरनो जादो आंनि भागोखौबो सोरबासो जागोन दे ओंखाम गोजा मिरामिस थै दाउदै दै एसे थाबाबो एसे बेलेगमोनलै। जाबा जा जायाबा थाहाय बाल बबेनिफ्राय ना बेदर जाहोबाय थानो आंलाय खामानि मावनो थांनो होबाबो थाङा। जमुना लैथोसेया दासिमबो गाबबाय थायो न'? गाबो नाङाबो मालाबा मालाबा मेगनखौनो गोजा नुयो आङो। आंनि सिगाङाव बिदि गाबला आगोलनिख्रुइ एसे खमायबाय आरो गाबनाया। दे बिदिनो लासैनो बावलांबा हामगौमोन आरो बियो गोसोखौ एसे हमथानो हामारबाय बेनिखायनोथ' न'आव थांनो ओंखारबाय बियो नङाबाथ' न'आव थांनायनि नामखौनो लायाखैमोन। आब' उन्दुथों दे दसे बियो हरबा उन्दुनायानो थाङा खोमा ना? उन्दुआ मानसिया उन्दुलाङा सिरि मोनबाय थायो बियो गोसोखांबाय थायो खोमा। थुदे जमुना ओंखामखौनो संनोसै जोंनिया। आब' नोङो संनाङा दे जों संगोन रामोनदाजों आंजों। जमुना नों संलायनाङा दे आंनो हागोन हारसिं। नाङा दे रामोनदा आदा आंबो दिनै नोंजों संफागोन सानैबो गोथावै संगोन जोंनिया ना। आरो रामोनदा आदा नोङो बेदर संनो जोबोद रोंगौ आंबो दिनै नोंजों संफागोन आंबो सिखायना लानि नोंना जोबोद गोथाव जाथारो। इस नंगौ नामा नोंनियाबो माथो गोथावानो जायो आंबोथ' जाफेरबायना नोंनि संनायखौ। थेवब्लाबो रामोनदा आदा नोंना संनाया बांद्राय गोथावसिन जायो नोंना संनाय मडेलानो आलादाखा। दे थां होनबालाय सानैबो सङै थां थां फोरोंना लाखा थां नोंबो। देनाङो बिहाव बिखुनजोनि न'आव रामोनदा आदाया जेरै सङोना बेफोरबायदि संबाथाय नोङो बाख्नाय जाखागोन। नंमारगौ रामोनदा आदानि संनाया जोबोद गोथाव जाथारो एकदम टेस्टि जाथारो। इस थुदे होनबा बिबारि आब' थाथ' जोंहा ओंखाम ओंख्रि संहैनोसै। औ दे थां सङै थां। आं मोनथिबाय दे जमुना आगै नोङो रामोनदाखौ फसायमारो ना। आं बुजि मोनमारबाय दे फसायदोंबालाय मोजांसो समायसिगोनबो। नाथाय बुंना लानोबोथ' हानांगोन ना जमुना नों मोजां मोनोबा मानोथ' बुंना लायाखै। नङा माने बियो लाजिदों माने बिबा दा मा होनना बुंगोन लागोन ना लायाबा येस बुंगोन ना न' बुंगोनबा बेखौनो गिनानै दं खोमा बियो। आंनो बानायना होनांसिगोन होनबा नोंसोर सानैखौ। बे जमुनायाथ' बुंना लानो हाखानाय नङा मालाबाबो आइ लाभ इउ होननानै आं नोंखौ मोजां मोनो होननानै आंनो बानायना होनांगोन। समायसेनाय नुसै आंहा सानैखौबो आंथ' बेसेबां मोजांसो मोनगोन दा बिसोर सानैया हाबा जाबाथाय बेनिखायनोथ' आङो संनो थांनो होदों बिसोर सानैखौ। दिनै आङो सगाव थांनायाव सासे मानसि नुदोंमोन जेनेबा आं बै मानसिखौ अबावबा नुनाय मोनगासिनो। मानो आं सोरखौबा बेफोरबायदि सानोबा असिना मानसि नुबाबो बेफोरबायदि मानो मोनना लायो आङो। आरोथ' सिमांफोरखौ बुंनो नाङा गाज्रिल' सिमां नुग्रा जादों। आरो बै सासे मानसिया सोर सिमाङाव आंखौ सानफ्रोमबो बुथारनोल' होसोयो रुवा लालायनानै बै मानसिनि मोखांखौ आं सानसेबो नुवा। दाखालि ससेल' नुदोंमोन आं नाथाय आं नुजोबासै। दानिया आङो बेफोरबायदि सिमां नुबाबो गिला। सोर मार बै मानसिया आं मानो बिनि मोखांखौ नुजोबा
सानफ्रोमबो सानो आङो बै मानसिनि मोखांखौ नुनायबा। हाय बिथराय, आंनि खर'आव थाइगिर थाइसे गोलैनानै सासोबायलै। माबोरै गोलैनाय? उन्दु आयै उन्दु। नाजों जागोन होननानै खननो थांदोंमोनहाय, बेयावनो खर' माथायावसो सिरिना होबाय। आयौ, होमबालाय बिजि लानांसिगोन माथो आयै। बाराद्राय जाबा मा जागोन? थाइगिरा एसे गाज्रिखायसो, गोथांबाथ' बांद्राय सागौमोनहाय। मानोथ' खननो थांनाय आयै? आइ, नोङो थाइगिरजों ना जानो मोजां मोनोना, बेनिखायनो आङो थाइगिरजों संना होगोन सानदोंमोन। दहायो ना मानै मोनदोंमोन, रौ ना, बेजोंनो संना होगोन होननानै आङो खननो थांदोंमोन। आंखौ मानो एसेबां अनो बिसोर? आयै, मुलि दंना गैया? मुलि दङ र'हाय, आं मुलिखौ जानि, एसे सागागोन खोमा। अबाव दोनदों? आं लायनि। नाङा र'हाय, नों मोननाय नङा, आंनो जाहैनि, जानानै उन्दुना थाथ'नोसै। आइ, नोङो ओंख्रिखौ संनो हागोन ना? नाङा दे, संनो नाङा दे, आंनो संगोन दसे उनाव। नोंसोर आंखौ मानो एथ'ग्राब अनो आयै? नाथाय आं पापि, नोंसोरखौ आं गावनि बिमा बिफा बायदि मोनना लाया दासिमबो। पापि आङो। नोंसोर आंनि थाखाय मा खालामा? नै दिनै आंनि थाखायनो थाइगिर फिथाइ सिरि जाबाय खर'आव। थेवब्लाबो आं नोंसोरखौ मानो बिमा बिफा बायदि सानना लाया? मानि थाखाय? आरो बिसोर जुदि आंनि बिमा बिफा जायामोनबा आंखौ एसेबां बेफोरबायदि अनगौमोन ना? बिसोरनो दे आंनि असे बिमा बिफाया। आंनियानो साननाया गोरोन्थि, नङाबा रावबो एसेबां अनाथ'। गावनि असे बिमा बिफा बायदि रावबो अननो हाखाया, बेनिखायनो बिसोरो आंखौ अनो। आंनो पापि। जाबाय दे, मोनबाय बेदरा। मोदोमसोबाय। इस, मोदोम मारदोंना? औ, बेसेबां मोदोमखादों। ओमफ्राय दानियाबा नोङो बे मैगंखौ सायखांबायबा? औ, सायखांबाय आङो। होमबा दानियाबा बेखौबो एवनोसै। माबा पियासखौ हाबायना? पियासा हाबायना? हाथ'वाखै र'। होमबालाय आं हानि। आलुबो होगोन नामा बेयाव? होबा दरसेसो होजायो। ओमफ्राय आं एवनांगोन ना नों एवगोन बेखौ? आं एवनोसै दे होमबा बेखौ। दानियाबा टमेट'जों ना संनोसै होमबा आङो। र' नङाबा नोंनिखौ उनाव एवगोन दे ना? आङो टमेट'जों नाखौ संग्रोनि ना, जागोन ना? औ, जागोन दे। गोथाव मोनो ना मोना नोङो? मोनो, आरो ओरैनोबाबो नों जा सङो बेखौनो गोथाव मोनखायो आङो। दे होमबालाय आङो नाखौ एवनि र'। औ, नाखौ एवफ्रामग्रोना लादो होमबा। ओमफ्राय जमुना आगै, दालिखौ संनांगौ ना संनांला? दालिखौ संनाङाबालाय आङो टमेट' आरो नाखौ रोसि खालामसै। औ, दे दालिखौ संलायाबाबो जासिगोन दे। टमेट'जों नाखौ रोसि खालामबालाय दालिखौ नाङाबाबो जागोन। आरोथ' बेदरबो दंखायो, नै दा बेखौबो एवनोसै, आरो पटलबो एवनोसै। औ, आइटेमालाय मोनब्रै जासिगोन आरो ना? नङाबा जमुना आगै, दालिखौ आं एसे संनि दे। मानोना लैथोस्रिया दालि ओंख्रि जानानै बेसेबा मोजां मोनोनो। माने बेदरानो दंखायो माथो, आरोथ' ना आरो टमेट'बो दङ। दालिखौ संलायाबाबो जागोनदां? दे संथानोसै दे एसे। ओरैनोबाबोथ' गाबोननो थांसिगोन खोमा बियो। एसे संना जाहोनोसै दे आरो। ओरैनोबाबोथ' आरो गाबोननिफ्राय बिखौ लोगोबो मोनखाला, संना जाहोनोबो मोननाय नंला। दिनैनो बोथिसे ग्रोन संना जाहोनोसै दे आरो जोंफोरो। एसेबां दुखु? माने लैथोस्रिया गाबोन थांसिगोनखाय दुखु मोनदों आरोना बे रामोन्दाया। दालि ओंख्रिबोसो संनो ओंखारबावबाय नै ना बेदर थानायनि उनावबो। माखौथ' एसेबां नांजाबाय थायो दे। ना बेदरानो दंखायो, नै आरो बेखौबो एवलायनोसैयानो, पटलबो एवगोन। एसेबांथ' लैथोस्रिखौ संना जाहोनो गोसो दंना। दालि ओंख्रि दे संथोसै दे, आरो माथो बुंबावनो। संना होननायनि उनावबो आरो संनोसैनो। मा जाखो, मा सानबाय थाखो? दे होमबालाय संदो नोंहा संनोबालाय। लैथोस्रिनो एसेबां संना जाहोनो गोसो जादोंबालाय संदो। नै आं बेखौ सुना लायनि र'। नोङो नोंनिखौ संग्रोबाय थाथ' होमबा आदा, आं बेखौ सुना लायनि र'। औ दे, थां। दालिखौनो संग्रोनोसै र', दालिया दसेनो जागोन। कुकारावनो जानना होनोसै, दसेनो जागोन। ओमफ्राय दालिखौ संखांनानै माबाखौ संसै, ना आरो टमेट'खौ। गाबोननिफ्रायथ' आरो लोगोबो मोनखाला। दे, थेवब्लाबो आंबो गोसोखौ एसे स्रां मोनबाय थांगोन होननायखाय। नायबाय थानोबो बोरैबासो मोनलाय लाङोमोनलै आङो। माने दुखु मोनोमोन आङो।
आरो बांद्राय मानो बोरैबा मोनोमोन माने आंनि थाखायनो जानाय रखम जाबायना आंनि थाखायनो उनथाव बाथावनो बेफोरबायदि जानांबाय बे गुमा खफ्रिया मैयानिफ्रायनो मानो फैयाखै न'आव बिमाया ओजोंबादि बेसेबा टेनसन बेखौबो एसेबो थाल गैया फन हरनांगौबो ना मा हरनांगौ फनथ' हर खेबसे ओरैनोबा सासेया गोमाखाबाय आरो नोंबो जुदि माबाफोर जानांगौबा बा गोमानांगौबा आंहा मा जागोन बेखौबो एसेबो सिन्था गैया लालालाला ओइ सैमा साला दिनैसो न'आव फैनो गियान मोनदों नोङो तो मैंने कौन सा बोसोरसे बोसोरनै थाबाय करके आया है हाँ मैं तो सिर्फ एक दिन ही थाया है एक दिना गथ'हा नों फाल्थुसो मोनदों ओरैनोबा सासे गथ' गोमाना दंखायो नों आरो आंखौ बांद्रायसो टेनसन होबावनो फैयो हा सैमा आथिं अबाव थांबाय थायो नों मानो न'आव थानो नागिरा आरो नोङो अबावबाफोर हर थाबाथाय फन हरनांगौ माखौथ' एसेबां गिनांगौब्रा आं माबा सिख्ला मानसि नामा सिख्लाबासो एसे गिनांगौ लोगोनि न'आव पार्टि दङमोन नालाय पार्टि जाबोबाय बेयावलाय माथो जाखो आरो नोंसोरखौ फन हरबाय थानो सम गैयालै जोंफोरनिया मोनथिबाय सयफुवा साला जेबो बुजि मोना खबाइस्रि आब' मा खालामदों दङहाय नै फिसालाखौ रायदोंमोन आङो न'आवनो थानो नागिरा एकदम सैमा आथिंसो बिथिंजाय आरो बिमाया टेनसन जायो मोनसेथ' फन हरनांगौना खेबसे हरबानो जायो गैया फनबो हरा गिनाय मोनोना ओरैनोबा सासे गोमाखाबाय औ आब' नाफिनिया जेबो खबर गैया ना मायो गैयाहाय जेबो खबर गैला बिखा ख्लाब ख्लाब मोनबाय थायो दे माथो खालामबावनो आरो आब' ओमफ्राय आब' बेयाव थाबाय थासिगोन ना न'आव थांसिगोन नोंसोरलाय ना साननैसो थाबावगोन जेब्लासिम आङो नापेखौ नागिरना मोना आं बै न'आव थांला ओजों आरो बिफायाबो गैलाना दरसिसि मोनो बेसेबा थेवब्लाबो जुदि नापेखौ आं मोनफिनोमोनबा आङो एसे गोसोखौ स्रां मोनगौमोन थाहैनो हागौमोन दा नापेयाबो गैया बिफायाबो गैया गोसोखौ बेसेबा गाज्रि मोनो आङो ओजों थाबाथाय थानोनो हाया टेनसनानो बारासो जायो बेनिखायनो बेयावनो थाफैबाय दे आरो थाबावनि र' साननैसो ओमफ्राय ओजों सासे गैबा होमबा बियो सोरजों थायो दा मा नाममोनहाय जमुना बियो सोरजोंथ' थायो होमबालाय दङ सासे लोगो बेजोंनो थायो मोजां नङाहाय बिनियाबो लोगोआ बे लोगोनि थाखायनोथ' जाजोबदों बेफोरो बेनो सुनिया बेजों थाफाबाय थाबा जोंबो मायबा नङा मायबा मोनसेबाबो जाथारगोन सानसेबाबो बेनिखायनो फैनायानो हामदों जोंनिया बेनो आसल सनिया मानोथ' थांला बिलाय मोजां नङाहाय मानसियानो दे बेयावनो थाथ'दे आरो औहाय माथो बुंबावनो बिनानाव मा जामारखो आंनि फिसाया जायबा बेखौ बुथारदोंबा मायबा मोनसे खालामदोंना बेखौ मोनबाथाय आं खासि खालामगोन बेथो खासि खबाइस्रिखौ एसेबां सहस साना लादोंना नापेनि दायनिगिरिखौ मालाबाफोर जुदि भुलावबो मोनोना आङो खासि खालामथारगोन आङो कसम जादों नागारनाङा नोङो आब' खासि खालामथार बिसोरखौ खालामगोनथ' र' मा सानना लादों बिसोरो मा सानना लादों नागारा आंबो नागिरनानै थागोन बिसोरखौबो लैथोस्रि आगै नों न'आव थांमारसिगोनबालाय बिबारि बाजै न'आवथ' थांनो सानदों र' आङो नाथाय आइया आंखौ ओरैबायदि रायहरदों मैया आइनि रायनायफोरानो आंनि गोसोआव नांनानै दङ बाजै दे लैथोस्रि आगै जेबो नङा दे बेलाय नोंनि आइसो आरो गोरोन्थियाथ' जाया नङा नोंनियाबो एसे जादों गोरोन्थिया जेनेबा बुंनो थाङोबा नोंनिया जेबो गोरोन्थि गैया देनाय आगै थेवब्लाबो नोङो नोंसा आइमोनखौ थगायनानै सिरि सिरि फैखोमादोंमोन ना आरो लोगोनि न'आव दङ होननानै नों थगायबाय दङमोन ना बेफोरनो जादों नोंनिया गोरोन्थिया बाखिथ' नोंनिया जेबो गोरोन्थियानो गैया देनाय रायनायलाय रायखागोन नों बेफोरखौ सानबाय थानाङा नों रायजानानैबाबो थानांसिगोन आरो आगै नङा माने बाजै आइया मा बुंदों मिथिगौना आंखौ मालाय रावबो सेंग्रायानो हाबा खालामलानो लांनाय नंलानो आं बदनाम जाबायनो नंमारगौबो देनाय आइ बुंनाया सैथोआनो मार आं बदनाम जामारबाय बयबो मोनथिजोब्बायनो आं खारसनफैनायखौ आरो लाखिजायैखौबो बयबो मोनथिजोब्बाय ओमफ्राय आइया आंखौ रायहरसोबाय नों न'आव फैनांला होननानै सोरबाफोर दांगुवा बालन्दाफोर मोननोबो हानाय बिसोरजोंनो थाबोखादो होननानै बुंदों आंखौ थेवब्लाबो न'आव फैनाङा होननानै बुंदों आङो आंनि गोसोखौ जेन थेन बुजायदोंमोन बाजै न'आव थांसिगोन होननानै
दा आरो आइया आंखौ मानो बेफोरबायदि बुंनांगौ? आइया आंनि गोसोखौ गाज्रि खालामना होबावबाय बाजै। सोरजोंबा थगायजाबानो सोरजोंबा धोखा होजाबानो आं मा दांगुवा बालन्दाफोरजों हाबा जानांबाय नामा? नङा आंखौ राय हागौबा बुबो आं गावसोरखौ थगायनानै फैदों न'नि लोगोनि न'आव थाबाय दं होननानै बिसोरखौ थगायहरबाय थादोंमोन। आंखौ टिलुजों लाखिजायैनि रायना थेवब्लाबो आंखौ मानो बेफोरबायदि बुङो? दांगुवा बालन्दाफोरजों आंखौ मानो हाबा जानो थिनो बियो? बिमा जालायनानै मानो बेफोरबायदि बुङो? आं दुखु मोनो ना। दे आगै बिलाय ओरैनो रागा जोंनानै बुंदों आरो नोंसाया। नोङो बेखौनो एसेबां सानबाय थानाङा आगै। औ लैथोश्री नोंसायालाय नोंखौ ओरैनो रागा जोंनायखाय बुंदों आरो। बिदि होननानै नोङो थाङालासिनो थानाङा न'आव। थांदो दे जेबो नङा थां। दा मानसिफोरा नोंनि बागै रायज्लायोबाबो साननैसोल'सो रायज्लायगोन बिनि उनावलाय बावगारलांगोन ना उनाव। औ आगै थेवब्लाबो आइया मोनसे बाथ्राखौ नंगौखौनो बुंमारदों। नंमारगौ आंखौ रावबो लांमारनाय नङा। सोरबाफोर मोजां सेंग्राफोरा आंखौ लांनो नागिरबाबो मानसिफोरा लागायना होगोन। बेखौनो लांनो नागिरदों बेलाय खेबसे खारसनखांबायसो माथो लांनाङा बेखौ होननानै बुंगोन। आरोथ' बयबो मिथिखाबाय। बेनिखायनो आइया टेनसन जादों। नंमारगौ आइ बुंनायानो सैथोमार आंखौ रावबो लांनाय नंमारला। लांमारनाय नंला आंखौ रावबो मोजां सेंग्राया। लांबाबो बै बोरायना थानाय हिनजाव थैजानायफोरासो लांगोन आंखौ। टिल्लुआ आंनि जिउखौ धंस खालामबाय सुखु गैयै खालामबाय बिबारि बाजै। आं दा बै बोरायफोरजोंसो हाबा जानांसिगोन। रावबो सेंग्राया लांमारनाय नंला आंखौ। मानो लाङा जानो दे लैथोश्री लांगोनथ'। ओहोलै रामोनदा आंखौ रावबो सेंग्राया लांनाय नंला। सोर लांगोन दे सोर लांगोन नोंनो बुंनाय? खेबसे बदनाम जाखांबायानो आङो। आंखौ बयबो मिथिबाय खारसन फैदों होननानै। सोर लांगोन बेफोरखौ मिथिबाथाय? सोर सेंग्राया लांगोन आंखौ? सोर सेंग्राया हाबा खालामगोन आंखौ? आं लांगोन लैथोश्री नोंखौ। आं हाबा खालामगोन नोंखौ। मा? औ लैथोश्री नोंखौ रावबो सेंग्राया लाङाबाबो आं लांगोन। आं हाबा खालामगोन नोंखौ। मानोना नोंनि जिउआ आंनि थाखायनो दिनै धंस जाबाय। नोंनि थाखाय? नोंनि थाखायलाय आंनि जिउआ मानो बरबाद जानो मानो धंस जानो दे रामोनदा? बै टिल्लुआसो आंखौ धंस खालामबाय धोखा होबाय। दिनै आङो नोंसोरखौ मोनसे सैथो बाथ्रा बुंनोसै। टिल्लुआ जायखौबा लांदोंना जायखौबा हाबा खालामदों बियो आंनिनो बिनानाव असे बिनानाव। मा? औ नोंसोर हागौबा आंखौ निमाहा होबानो जाबाय। आं नोंसोरनो खिन्थानो साहसानो मोनासै। आंनिनो गोरोन्थि। आं जुदि बे न'आव दाहोना थाफैयामोनबा बेफोरबायदि जानाया नङामोन। सानसेखालि बिनानाव आरो आइया आलासि जानो फैनायावनो टिल्लु आरो बेजों गोसथोलायदोंमोन। बादा होआ नङा आं बेसेबा बादा होदोंमोन बिसोरखौ नाथाय बिसोरो बुजिनायानो थाङा। आङो आंनि बिनानावखौ बेसेबा बुजायदोंमोन मिथिगौ ना? बिनिया मोजां मोननाय दंखायो होननानै। थेवब्लाबो बिनानावा बुजियासै। बिनानावाथ' बेखौ फार्स्ट टाइमाव लानो नागिराखैमोन। नाथाय टिल्लुआनो नोंखौ नांथारा होनबायना लैथोश्री बेनिखायनो बिबो एक्सेप्ट खालामबाय। आं जुदि टिल्लुनियाव दाहोना थाफैयामोनबा आं जुदि बिनानावखौ आलासि जानो लिङामोनबा दिनै बेफोरबायदि जानाय नङामोन। गासैबो आंनि थाखायनो नोंनि जिउआ धंस जाबाय लैथोश्री। बेनिखायनो आं नोंनि जिउखौ मोजां खालामफिननो सानो। नों जुदि आंजों हाबा जायोबा आं नोंखौ हाबा खालामगोन। मा बुङो दा लैथोश्री नोंसो मिथिगौ। नोंखौ जुदि नोंसा आइया न'आवबो थांनो होआखैबा नोंखौ जुदि लाखिया होनदोंबा नोङो आंजोंनो थांनो हागोन आंनि न'आव। आं लाखिगोन नोंखौ। आं हाबा खालामगोन। रावबो हाबा खालामाबाबो आं नोंखौ हाबा खालामगोन। माथो जेबो बुंला? गाज्रि मोनबाय नामा आंखौ नोङो लैथोश्री? नोंखौ मानो गाज्रि मोननो आङो? नोंखौ जेबो गाज्रि मोनाखै आं रामोनदा। थेवब्लाबो नोङो आगोलनिफ्रायनो मानो खिन्थादिया जे नोंनि बिनानावखौसो मोजां मोनो होननानै? बेनोथ' जाबाय आंनियाबो गोरोन्थिया। आं खिन्थानांगौमोन नोंसोरनो नाथाय आं खिन्थानो हायासै। आं खिन्थानोनो साहस जायासै। आं खिन्थानो नागिरदोंमोन। हागौबा नोंसोरो आंखौ निमाहा होबानो जाबाय। बिबारि बिनानाव हागौबा आंखौ निमाहा होबानो जाबाय। रामोनदा आदा नों आंखौ मानो खुलुमदों? नों आंखौ मानो निमाहा बिदों? निमाहा बियोबा बैसोरसो बिनांगौ। बेयाव नोंनि जेबो गोरोन्थि गैया। नंगौ नोङो जोंफोरनो खिन्थायाखैमोन नोंनि बिनानाव होननानै। जानो हागौ नोङो जोंफोरजों गाज्रि मोनजानो गिनानै खिन्थायाखैमोन। थेवब्लाबो आं जेबो मोनाखै रामोनदा आदा नोंखौ। नाथाय बै नोंनि बिनानाव आरो टिल्लुखौसो गाज्रि मोनदों आङो। बिसोरसो गाज्रि। नाथाय नोङो बिसोरनि बायदि नङा रामोनदा आदा। जानो हागौ नोङो टिल्लुनि हिनजावनि बिदा। थेवब्लाबो नोङो लैथोश्रीनिसो साइड जादों जेब्लाबो। नाथाय नोङो नोंनि बिनानावनि मालाबाबो साइड जायाखै आं मिथिगौ। ओमफ्राय लैथोश्री
नों मा सानो? आं दा मा बुंनो रामोनदा? नों जुदि आंखौ हाबा खालामानोबालाय जागोन दे, नोंजोंनो हाबा जागोन आं। लैथोस्रि, नों सानै हनैथ' बुंदों ना? औ रामोनदा, आं सानै हनैनो बुंदों। आं नोंजों हाबा जागोन। मानो आंनि जिउआव मोनसेबो साननायानो जाफुङा? मानि थाखाय? आंनि जिउआव आइ आफा हौवा फिसा फिसौ रावबोआनो लिरनाय गैया नामा? रामोनदाखौ बेसेबा फसायोमोन आङो। रामोनदाखौ हास्थायदोंमोन आङो मोननो। सिमां नुदोंमोन आङो, नाथाय नै दा लैथोस्रिखौसो हाबा खालामगोन मालाय। दे होमबा लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जालायबाय। दिनैनि भिडिअखौ नायनानै बोरै मोनदों लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय आरो लाइक मोनसे हरबानो जाबाय आरो ना। दे होमबा लोगोफोर, नेक्स्ट एपिसोडाव लोगो मोनलायसिगोन। थेंक इउ।